आङो बे समाव दंफैयो आइपवालि पिकनिक स्पट मानो होनोब्ला आइपवालि पिकनिक स्पटआ जोब्बाय ओमफ्राय दिनै जोबनायनि बिदाय होबाय बेवहाय जोङो दिनैहाय पिकनिक जादों दाख्लैनिफ्रायनो पिकनिक जायै अयथासार पिकनिक जाबोबाय ओमफ्राय दा दिनै जोबथायाव आगान होबाय मानो होनोब्ला पिकनिकखौ बिदाय होनाय जाहैबाय ओमफ्राय आंबो भिडिअखौ दाख्लैनिफ्रायनो पिकनिक जायै जानानैहाय बुहुद जायगायाव बेरायबाय आरो मेंनायबो मोनबाय ओमफ्राय भिडिअखौबो आं होनाय जायाखैमोन बायहाय दिनै भिडिअखौ लाबोबाय ओमफ्राय दिनैहाय पिकनिक जास्रादों आरोना मानो होनोब्ला दिनैहाय जोङो पिकनिकखौहाय जायैनो जोबथा बिदायावहाय फैबाय मानो होनोब्ला नैबे बिथांमोननि आइपवालिनि पिकनिक स्पटआबो जोब्बाय ओमफ्रायहाय दा जोबनायजों लोगोसे ओरैनो पिकनिक जाबाय एन्जय खालामबाय फुरा आरोना बे बोसोराव देग्लाय पिकनिकखौ बिदाय होबाय फैगोन बोसोराव साबसिन हामसिन खालामगोन मानो होनोब्ला फैगोन बोसोरावहाय खाथियावनो ब्रिज दङ बे ब्रिजआबो हाजोबसिगोन मानो होनोब्ला 2024 आवहाय बे ब्रिजआ क्लियार जाहैगोन बयबो फैगोन बोसोरावहाय ब्रिजआबो क्लियार जागोन साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोना आइपवालि पिकनिक स्पटखौहाय नेक्स्ट इयारावहाय जाफैनो हागोन आरो ब्रिज नायथावथाव पिकनिक जाथावथाव बेरायफैनो जाफैनो हागोन नेक्स्ट बोसोराव फैगोन बोसोराव बारा इसिबां जोंहा थांनो गैला गासिबो क्लियार बे ब्रिज गासिबो हाखाजोबखाबाय वाव बरिया मोजां साजायदोंमोन माखासे नानि उन्दै गथ'मोनफोर गेलेगासिनो दं आरो बेयाव गेलेग्रा बेयो हेल' पिकनिक जाफैदोंमोन नामा ए बहानिफ्राय फैदोंमोन बेंटलनिफ्राय बे जायगायाव फैनानै माबायदि मोनदों गोसोखौ मोजाङानो आदसा नानि दे हेल' नानि दे दानना होसै बिमाया हाय नानि मा नाम नोंना मा नाम नोंनिया हा बबेनिफ्राय फैदों नानि बबेहानिफ्राय फैनाय बहानिफ्राय फैनायनो बेंटल मा जायगानिफ्राय फैनाय आदसा दे मोजां ना बिदिबा फिन जाफैदोंमोन नामा दे बेयो जाबाय ब्रिजआबो बारा इसिबां गोबाव सम नांनाय नंला हाजोबखासिगोन माने एकदम मोनब्रै मोनबासोल' बानायनांसिगौ ओमफ्राय बे जोब्बाय आरोना माने फैगोन बोसोरावनो क्लियार जाजोबगोन आरो थाबायनो मोनगोन जा समायना रमायना बैग्रि बागानजों बुंफबनाय ओरैबायदि सना फिथरनि जायगा बियो ओरैबायदि मोजां बयबो फैनानै पिकनिक जाफैदों आरो जायगाखौ मोजां मोनदों आरोना फैगोन बोसोराव साबसिन जागोन बे जायगाया मानो होनोब्ला खाथियावनो ब्रिज दं नालाय बे ब्रिजआथ' हाजोबसिगोनानो जास्ट मानि मोनबाल' थाबाय बे हाबाथाय हाजोबलांबाय आरो ओमफ्राय दा नै पिकनिक स्पटआबो ओरैबायदि समायनाखामोन ओमफ्राय नै दाख्लैहायथ' दै दंमोन फिसा नावफोराबो नाव सलायदोंमोन ओमफ्रायहायथ' पिकनिक स्पटखौ बन्द' खालामनाय जाहैबाय बे दैयाखौबो रानबाय ओमफ्राय बे ओनसोलनि गामिनि रायजो राजाफ्रा बे दैयावहाय ना हमनानै जा बुरजा ना मोन्दों आरो ना बामि मोन्दों एलेंगा बुहुद रोखोमनि ना मोन्दों आरो बेहाय ओंखायनो दाबो साफा सानै सेरा बेरा जाफैबावगासिनो दङ ओमफ्रायहाय जोब्बाय बे पिकनिक स्पटखौ बिदाय होबाय आरो ना अब्लाबो बिदिनो बेरायफैदों आरो माखासे मानसिफ्रा जोबोद समायनामोन ओमफ्राय दाथ' मा होनबावनो पिकनिक स्पट जोब्बाय जेब्ला ओरैनो सेरा बेरा फैदों आरोना हेल' नानिमोन नोंसोर बहानिफ्राय फैदोंमोन दुमब्रुनि लकेल नामा ना आदसा दे पिकनिक जादोंमोन नामा नानिमोन बेरायफैदों आदसा दे बरिया जायगाया दाथ' हेल' माबाफोर नानिमोन पिकनिक जाफैदों नामा पिकनिक जाफैदों बेरायफैदों ना बहानिफ्राय नानिमोनालाय
लकेल आइदुब्रि बे माने दुमब्रु नामा? आच्छा आच्छा दे थिग আছে दे